गलाघाट जिल्लानि रेंमा दखराया मोनसे फिसा बर'नि जायगा आरो बे जायगानि गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय गुबुन गुबुन बिजोंजों बर' फरायसाफ्रा 2024 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उनथ्रिनो हादों। गोबां फरायसायानो देग्लाय फार्स्ट डिभिजन होननानैल' नङा, बिथांमोननि लेटार मार्क स्टार मार्क दङ आरो गोबां फरायसाया सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजनबो दङ। जों गासैखौबो लिंनानै दिनै जयन्तिपुर रंजालि नगराव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद बिथांमोननि जथाय मददजों जोङो बिथांमोनखौ फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादोंमोन। बिथांमोनखौ जोङो गांफा गांफा आर'नाइजों लोगोसे फांफाख्लाय मौसुमि बिफांनि फुलि जों रानदों। जों मिजिंथियो जिहेतु आबहावा सानबो फैगासिनो दङ आरो बिफां थायोब्लासो जोंनि बुहुमा, बिनि आबहावाया मोजां जायो आरो बिफां गायोब्ला आबहावा मोजां खालामनायनि अनगायैबो बिनि फिथाइ जानो हायो। जोङो बेनि बिफांनिफ्राय जों बेसेन मोननो हायो। बेनि थाखायनो जों बिफां गायनायनि हुदाखौबो खालामनांगौ। फरायसाफोरखौ इयुनाव जाहाथे साफा साफा मोजां नोगोरारि बा मोजां गावनि जिउ राहा दानायाव गाव नांथाबनानै साफा साफा बर' हारिनि बा देशनि सुबुं धन जानो हायो, बेनि थाखाय नाजानो थाखाय जों खावलायदों। जों मिजिंथियो जे गथ'फोरनि जिथु उत्साह, जिथु बिथांमोननि गोसो, इयुनाव जोंनि गेजेरनिफ्रायबो बे ओनसोलनिफ्रायबो साफा साफा अफिसार, डक्टर, इन्जिनियार बा गोजौ थाखोनि फरायनाय गथ'फोर ओंखारगोन आरो जोंनि हारिया जौगानायाव बेफोरनो मदद जागोन होननानै आं मिजिंथिदों। दिनै बिथांमोनखौ जों साफा साफा मोजां सुबुं जानो थाखाय, सुबुं धन जानो थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबनानै हामलायनाय जासिनाय थाबाय। रंजालि नोगोर जयन्तिपुराव जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय रेंमा आनसलिक कमिटि, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, UBPO बिदिनो गोबां आफादा ज' जानानै जोंनि BKWSCनि मानगोनां EM मुसुर प्रदीप स्वरगयारी बिथांनि हेफाजाबाव देग्लाय 2024 मायथाइयाव HSLC आरो HS हाई सेकेन्डारि पास जानाय फरायसाफोरखौ जों दिनै बाहाय ज'यैनो बरायदों। बिथांमोनखौ जों आर'नाइ गांसे, बिदिनो बिफांनि फुलि, बिदिनो खोलोम बिजाब बिदि होनानै जों बाहाय दिनै बिथांमोनखौ मान बावदों। जोंनि ओनसोलनि गोबां फरायसाफोरा दिनैनि नैबे जों ज'यै बरायनाय हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लाफैजोबदों। जों बिथांमोनखौ बाहाय माखासे मटिभेसन खालामनायबो जादों। जोंनि गोबां दैदेनगिरि, जोंनि ओनसोलनि, जोंनि जिल्लानि बिथांमोना बाहाय बिबुंथि लाखिदों, बिथांमोनखौ बुजायदों बोरै फरायबा मा खालामोबा बोरै जों आवगायलांनो हागोन, मा सिमां लानानै मा टारगेट लानानै जों इयुनाव सासे जोंनि हादोरनि मोजां सुबुं जों जानो हागोन, जों बिनि बागै बिथांमोनखौ दिनै बाहाय बुजायदों। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।